खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बिधानसभा बिसायख'थिनि खालारखौ फैगौ 9 एप्रिलाव रोखा खालामनानै होनायनि उनाव राजखान्थि हान्जाया गावबा गावनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो बिजेपि दोलोआबो गासै 126 बियाबफोरनि गेजेराव मोन 11 बियाबखौ बिपिएफ दोलोनो हगारनानै गासै मोन 88 बियाबफोरनि बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय। बे फोसावनायनि गेजेराव बिजेपि दोलोआ गासै मोन 4 बिटिसि बियाबाव 4 बिजाथिखौ फसंदों। बे फसंजानाय बिजाथिफोरा फारियै 43 नं तामुलपुर बियाबाव बिस्वजित दैमारी, 44 नं गरेस्वर बियाबाव भिक्टर कुमार दास, 48 नं टंला बियाबाव बिकेन चन्द्र डेका आरो 20 नं बियाबाव अरुप कुमार देखौ बिटिसि बियाबाव फसंबाय बिजेपि दोलोनिफ्राय। बेराफारसेथिं इउपिपिएल दोलोआबो सेथि आरो नैथि खोलोबनि बिजाथिफोरनि मुंफोरखौ फोसावखांनायनि उनाव मैया बेलासि समाव थामथि खोलोबनि बिजाथिफोरखौ फोसावबाय। बे थामथि खोलोबाव फोसावजानाय 5 बिजाथिफोरनि मुंफोरा फारियै 4 नं बावखुंग्रि बियाबाव प्रतिभा ब्रह्म, 5 नं पर्बतजरायाव आयुब हुसेन मण्डल, 19 नं सिडली चिरां बियाबाव रनजित बसुमतारी, 44 नं गरेस्वर बियाबाव पबित्र बर' आरो 47 नं माजबादाव रबिन्द्र बसुमतारीखौ इउपिपिएलनि बिजाथि महरै फसंबाय इउपिपिएल दोलोनिफ्राय। इउपिपिएल दोलोआ थामथि खोलोबनि बिजाथिफोरनि मुंफोरखौ फोसावनाय लोगो लोगोनो रनजित बसुमतारीनि नखराव इउपिपिएलनि गोबां सोद्रोमाफ्रा बमा गावनानै रंजा बाजा खालामनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे खेबनि एमएलए बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ एनडिएनिफ्राय ओंखारनानै रावबो राजखान्थि हान्जाजों एलायन जायाबालानो हारसिङै बिसायख'थि गेलेनो थाखाय जानजि खाफ्रानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा बबे राजखान्थि हान्जाखौ बांसिन अनसायगोन बेखौ उननि समावसो नुनो मोनसिगोन। बाक्सानि निकासियाव बारहुंखाजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला बाक्सानि निकासि पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय मतिपुराव हरनि समाव गोबारै बारनाय बारहुंखाया फैनायनि जाहोनाव न' सिङाव उन्दुनानै थाबाय थानाय समावनो न'आ बायसिननानै गोग्लैसिननायनि जाहोनाव सासे बैसोगोरा 85 बोसोर बैसोनि बाबु रामसियारि मुंनि सुबुङा जिउ खहा जायो। जायगानि सुबुंफोरा बे जाथायनि बागै पुलिसनो खौरां हरनायनि उनाव जाथायथिलियाव थांनानै पुलिसआ पस्टमर्टेम खालामनो थाखाय दैथायहरनाय जायो। बिसायख'थिनि सिगांनो राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि सोलाय सोल'। फिन आरोबाव इउपिपिएल दोलोनिफ्राय सासे दैदेनगिरिया दोलो एंगारबाय। खौरां मोननाय बादिब्ला बरमा बिधानसभा बियाबनि इउपिपिएलनि एमएलए भुपेन बर'आ इउपिपिएल दोलोनिफ्राय रिजाइन होबाय। खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा इउपिपिएल दोलोनिफ्राय दोलो एंगारनायनि उनाव बिपिएफ दोलोआव जयनिं जानो थांगासिनो दङ होननानै खौरां मोननाय जादों। बेनि अनगायैबो बाक्सा एलएसियाव इउपिपिएल दोलोआ गुबुन बिजाथिनो टिकेट होनायनि उनाव टिकेटनिफ्राय जानगाराव थानांनाय बारग' एमसिएलए हितेश बसुमतारी बिथाङाबो टिकेट मोनैनि जाहोनाव उदां बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थाखाय साखाफारा जादों होननानै खौरां मोननाय जादों। सराइदेवआव सासे उदखारि आफादनि सोद्रोमाखौ हमनो हादों आसाम पुलिसआ। खौरां मोननाय बादिब्ला आसाम नागालेण्ड सिमानि लादैगर दालां साखाथियाव बे एनएससिएननि केडारखौ हमनो हादों। बे हमजानाय एनएससिएन केडारनि मुंखौ बांपय कन्याक होननानै सिनायथि होदों पुलिसआ। बेजों लोगोसे पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बे हमनो मोननाय केडारनिफ्राय खमैबो 57 था गोथां गुलि आरो मोन 3 डिटेनेटरफोरखौबो बोखांनो हाबावदों। कंग्रेस दोलोआबो बिसायख'थिनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावबाय। कंग्रेस दोलोआ गासै सा 22 बिजाथिफोरनि मुं फोसावदों। बे फोसावजानायफोरनि गेजेराव कंग्रेस दोलोनिफ्राय बिटिसिआव गासै सा 7 बिजाथिफोरखौ फसंनाय जादों। बेफोर बिजाथिफ्रा फारियै क'क्राझाराव मानिक चन्द्र ब्रह्म, बावखुंग्रियाव सापाली मारक, पर्बतजरायाव एमडि आशराफुल इस्लाम शेख, सिडली चिराङाव मातिलाल नार्जारी, बाक्सायाव जगदीश मदाहि, तामुलपुराव राफि दैमारी, उदालगुरियाव सरेन दैमारी बिथांमोनखौ बिटिसि बियाबाव कंग्रेस दोलोनि बिजाथि महरै थिसनबाय। लामा जाब्रबथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव गंनै बाइकजों बाइक सौग्रावनायनि जाहोनाव बिजय औवारी मुंनि सुबुङा जिउ खहा जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे जाब्रबथायजों जिउ खहा जानाय सुबुङा सिमेन्ट सापरि जुनियर कलेजनि इंराजि बिफानाव फोरोंगिरि महरै साख्रि मावोमोन। नाथाय दुखुनांथाव बिथाङा बाइकनि जाब्रबथायाव सिमेन्ट सापरि पुलिस थानानि लांगोनायावनो अबथिरायै जिउ खहा जायो। आसाम सोरखारा गुबुन गुबुन बोसोराव फरायसुला फरायसुलिफोरनो साइकेल राननानै होबोनाय बादिनो देग्लायबो 9 थाखोआव फरायबाय थानाय फरायसुला फरायसुलिफोरनो चिरां जिल्लानि खुंग्रिं गोजौ फरायसालियाव फरायनाय गासै सा 67 फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों। दले जितु सिद्धांत लैसे आमी दলৰ লগতহে কাম কৰোঁ। দলৰ আমি সদস্য হয় মই দলৰ প্ৰেসিডেন্ট, কিন্তু আমি দলৰ যিবিলাক সিদ্ধান্ত এই সিদ্ধান্ত মতে কাম কৰোঁ। গাদীৰ কাৰণে নিৰ্বাচন খেলিলে 45 বছৰত পলিটিক্স কৰিব নাহিলো হয়। বাকীবিলাকে যেনেকৈ 25 বছৰত কৰিছে, ময়ো 25 বছৰতে পলিটিক্সত আহিলো হয়। মই 45 বছৰৰ পিছতহে পলিটিক্সত আহিছোঁ। আৰু পলিটিক্স কৰাটো মোৰ জীৱনৰ লক্ষ্য নাছিলে, উদ্দেশ্যও নাছিলে। গতিকে 10জনে 10টা কথা ক'ব, কৈ পেলাই ভাল পায়, লোগোं का काम है कहना।
তো সেইটো ক'বলৈ দিয়ক মই নিজৰ কামটো কৰি যাম আৰু অনাগত দিনত গম পাই যাব মই কি কাম কৰিছোঁ কৰা নাই ইয়াততো আগৰ মানুহবিলাকে তামোলপুৰত বহুত সুযোগ পাইছে কিন্তু আজি তামোলপুৰটো আমি মই ইয়াত CM হোৱাৰ পিছত জলেন দৈমাৰী MLA হোৱাৰ পিছত ইয়াত কিমানখিনি ডেভেলপমেণ্ট আহিল এইটোতো চবে দেখিবলৈ পাইছে আৰু যিসকলে ইলেকশ্যন খেলিব আহিছে তেখেতসকলো আগতে আছিলে সুযোগ পাইছিলে নিৰ্বাচন খেলাৰ পিছত আৰু মিত্ৰতাটো কথা নাহেই অকলে খেলিছোঁ তেখেতসকলে দুইটা দল মিলি খেলিছে আমি অকলে খেলিছোঁ